नोंनि हाबा मावनायजों बिसोरखौ सोमोनांहो। गौतम बुद्धनि मुंखौ बयबो मिथिगौ, जाय बिथाङा मोनसे समाव बबेखानि दिनैनिफ्राय 2600 बोसोरनि सिगाङाव बौद्ध धोरोम फोसावनानै मुलुगनि मानसिफोरखौ सोमोनांहोदोंमोन। मानसिफ्रा सानदोंमोन दि गौतम बुद्धआ एसेबां मानि गियान गैजारोङा। बिथाङा बेबादि बयजोंबो अनसायजानाय धोरोम माब्लाबाबो बे मुलुगाव फोसावनो हानाय नङा। गोबाङानो सानदोंमोन दि मुलुगनि रावबो सुबुंफोरानो गौतम बुद्धनि साननाय आरो हाबा मावनायखौ गनायना लानाय नङा। नाथाय बिथाङा बेसेबांबा गोबाव सिरि हाबा मावनायनि गेजेरजों गावनि साननायखौ मोगथां महर मोनहोदोंमोन। गावनि खामानिनि बेसेनखौ गौतम बुद्धआ बे मुलुगाव रोदा सुथाबहोदोंमोन। जों सानफ्रोमबो गावनि मेगनजोंनो नुबोगासिनो दं। गोबां मानसि दं मुलुगाव जायफोर गोबां बाथ्रा बुङो, नाथाय मोनबो खामानिखौनो मावा। नाथाय ओरैबायदिबो सुबुं दं जाय एसेल' बाथ्रा बुङो, जोबोद सिरि थायो आरो गावनि मावनांगौ खामानिखौ सिरि गोसो होनानै मावलांबाय थायो। बुंनो थाङोब्ला बांद्राय बाथ्रा बुंनानै खामानि मावै सुबुंनिख्रुइ सिरि गोसो होनानै खामानि मावग्रानि बेसेनासो बांसिन। ओरैनो बाथ्रा बुंनानै खामानि मावै सुबुङा जिउआव माब्लाबाबो जाफुंसार जानो हाया। बिथांनि बेसेनाबो गोबाव सम जोरनानै थाया। बुंनो थाङोब्ला बांद्राय बाथ्रा बुंनानै खामानि मावै मानसिफोरा गोबां बदनाम सोरजिनासो लायो। बेबादि मानसिफोरा सुबुं समाजनि गेजेराव फोथाय खेबस'निबो मुं मोनो। मोखाङाव बाख्नाय जानाय मोनोबाबो सिरि बांद्राय रायखोमा जानोसो हमो। जाय बाथ्रा बुङाब्लाबो गोसो होनानै खामानि मावो, बेबादि सासे सुबुङा जिउआव जाफुंसार जानो हागौ। बेनि बिदिन्थि हिसाबै जों गौतम बुद्धखौनो बेवहाय रायखांनो हायो। गौतम बुद्धआ सासे सोलोंजाथाव गेदेमा। बिथाङा एसेल' बाथ्रा बुङोमोन आरो जायफोर बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन बैफोर बाथ्राफोरा इनायनो बेसेन गोसा। सैथो आरो इनायनो ओंथि बरहा बाथ्राफोरखौसो बिथाङा बुंदोंमोन। मुलुगाव गोबां रोखोमनि मानसि दं, बेखौथ' मुलुगनि गोबां सुबुङानो मिथिगौ। सानफ्रोमबो गावसोरनि मेगनजोंनो नुबाय थादों। खायसे मानसिया गोबां बाथ्रा बुंग्राखौ मोजां मोनो आरो खायसे मानसिफोरबो दं जाय एसेल' बाथ्रा बुंग्राखौसो जोबोर मोजां मोनो। बेखौ गोसोआव लानांगोन दि मानसिफ्रा नोंनि एसेल' बाथ्रा बुंनाय आरो गोबां खामानि मावनायनि सायावबो बायदि रोखोमै बिबुंथि होनो हागौ। नाथाय नोंहा गावनि सायाव जेब्लाबो थि फोथायनाय आरो हाबा मावनो गोसो जानाया थाथारनांगोन। सोरनिबा सिगाङाव जा फंनै बाथ्रा बुङो, नोङो गावनि बैफोर बाथ्रा आरो खामानिनि बेसेनखौ लाखिनांगोन। नोंखौ मिनिग्रा गोबां थागोन बेखौ गोसोआव ला। नोंखौ निन्दा होनानै जंखायग्रा आरो लाजि फोनांग्रा नोंनि सोरगिदिं गोबां दं, बेखौ नोजोर होब्लानो मिथिनो मोनगोन। नाथाय सानसे बिसोरनि मिनिनायनि मोनबो बेसेन थानाय नङा। बेसेन थागोन नोंनि गोसो गोथारै खामानि मावनायासो। नों खालि गोसो हमथानानै खामानियाव नांथाबबाय थानायल' नांगौ। गोजौआव आं खर'सा मुं खालामनानै होनाय बाथ्रा सोदोबखौ जेब्लाबो गोसोआव ला। बे बाथ्रानि गुबै ओंथिखौ गोसो हो। बे बाथ्राखौनो सानसे गौतम बुद्धआ बुंदोंमोन आरो जाय बाथ्राखौ गौतम बुद्धआ बुंदोंमोन बेखौ गोसोआव लाखिनांगौ। बिथाङा बुंदोंमोन दि नोंनि सिरि थानायजों बिसोरखौ गोनो गोथो खालाम। नोंनि हाबा मावनायजों बिसोरखौ सोमोनांहो।